हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आङो दा दंफैयो दिफु बिशाल मार्केटाव बेनिफ्राय आं दा सासे लोगोखौ नेदोङो दा लोगोआ फैगासिनो दं होनदोङो दा 5 मिनिटसो लाबावगोन इसिम सफैनो मार्केटाव आं दा अलरेडि दंफैखायो नै बिशाल मार्केटा बेनो बेखौ नुगोन ओमफ्राय दा लोगोआ फैगासिनो दं आंना दा लोगोखौ मिट खालामनायनि उनावहाय आङो सिङाव हाबगोन एन्ट्रि खालामनानै जों मा लानाय जायो मा नायनोसै सिङाव जायखिजाया लोगोआ फैग्रोथोंसै र' दसे नेनोसै लोगोखौ आङो दा मार्केट सिङाव हाबबाय ओमफ्राय गस्ला बासि फैदोंमोन गस्ला नायदोंमोन दङ गस्लाफोराथ' मोजां दा सार्ट दङ बिदिनो नुगोन जिन्स पेन्ट दहाय आं दा लाबाय नै काप प्लेट सेट लादों ओमफ्राय ग्लास मोनसे सेट लादों दायो लाबाय आङो ओमफ्राय जों दा ओंखारबाय दा थांनोसै जोङो